हाबाफारि लादों। खुन्थिया गायसनजेननाय बे हाबाफारिखौ जोंनिनो दाखानाय मासिगिरि मन्दिर लुफुं आफाद बे आफादनिनो जोङो मासिगिरि बिथां अनिल बसुमतारीखौ दिनैनि बे हाबाफारियाव गिबियै गायसनजेननाय हाबाफारि बेखौ मावनो थाखाय आङो बिथांखौ गुरै खावलायनाय जाबाय। इजारि भाई इजा था इनिजा नुजानाय सोरबा बाहाय बेनि आगोलनो अ निजा फंनैसो बिबुंथि लाखिनोबो बिथांखौ उनाव था सिगाङाव था इजा लारिन था थानसालि लुफुं आफादनि गासै बिबानगिरि नोंथांमोन, गामि आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिबानगिरि नोंथांमोन आरो आइजो आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिफान बिबानगिरि नोंथांमोन दिनै आरो जोंनि थाखाय आगसिया गामिनि थाखाय नैबे समा बा दिनैनि साना जोबोद माने रंजाथावना बा गोसोआव लाथावना मोनसे जोंनि जारिमिनारि मोनसे सम। जोङो दिनै नैबे समाव जोंनि गासै रायजोफोरखौ आङो खावलायदों गासैबो रायजोफोरा जाहाथे नैबे थानसालिखौ लुफुंनायाव गोख्रों मदद होयो आरो गोसो मोदोम होनानै बयबो नैबे थानसालिखौ लुफुंनो हानायनि मोनसे गोहो बोलोखौ गासै रायजोफोरनिफ्राय मोननोबो आसा थिबाय। जाहाथे नैबे थानसालिनि गेजेरजोंनो जोंनि गामिया मोजाङै मोजां दैदेनलांजानो हायो। बे थानसालिनि गेजेरजोंनो जोंनि रायजोफोरनि मोजां बोर जों मोननो हाथों बेखौ आसा आं खालामबाय। बेबायदि गोथार नैबे हाबाफारिखौ दिनै मावफुंनो मोननानै आं थारै गोजोननाय मोनदों आरो बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय हानायमानि आंनि गोसो गोरबोनिफ्राय नाजानाय थागोन। रायजोजों लोगोसे खौसेयै मावनानै नैबे खामानिखौ जाफुंसार होनायाव आंनिफ्राय रोजा रोजा माने नांथाबनाय आंनि फारसेनो थागोन बिथां रायजोफोरखौ गोजोननाय थाबाय आरो गासै रायजोफोरखौबो बेबायदि हेफाजाब होलायनानै नैबे थानसालिखौ हानायमानि खम समनि गेजेरावनो जाफुंसार होनो हागोनखौ आं मिजिंथिनानै नैबे हाबाफारिखौ जागायजेननो आं आखायाव लाबाय। बेजों लोगोसे जोंनि गासै बिबानगिरिफोरखौ फारि फारियै लुफानो थाखाय आं खावलायखानो फट'बो ला जाखादो दे। थांफागोन दे दोङोबा
Kedan karena Bisa dengerin. Oh. Foto खेबनो बा नै एयाव फुथुबाय थाबा जायो नै ओरैथ'बा भिडिअ जाखाबाय फट'बो जाखाबाय Muslah baik nama Rai sabi. Rupai, rupai, boigo. Jangan mengalir. Boy YouTube. Aman juga pada lagi mau आप तैयार हो मुझसे इसलिए कि आप teori remote itu mau. kalau ada nama rekam sama ini. Sudah bagi para pera. Mano. Nama kanda nani? Ikin jaga untuk kita gini semua. Lokal jaga. Foto kita masih pedang ya. Kalau kamu nak guna juga. Oh, udah sampai sana. Yo, mana kok? Oh. Kita kena Cek bau. deh di sana oh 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 Mr. Farli, sebelum nama.
Follow. Follow. Ha. Ha. Lala manusia. Nih, sini idi mana arna first tanaya, idi kan dah ike maba thonane dah godan banai deh, nih ontai lapar deh, nih. আপনি মর্ষা করুন শিল্পের পরে মুখ নাম Đi mà bún chua nó phải cái. Hah? Oh, angin. Bukro.